बापावै अमा राजाया बेबाराव आंजों जाम्बा खालामजाबाय जाम्बाथ' खालामजायाखै साला सुवादा गिदिर गिदिर थिकादारनिफ्राय फैसा लानाया बोरैबा सुलुं सासे आंनो फट' हरनायखायसो बे फट'खौ लानानैनो अमा राजाखौ ब्लेकमेल खालामबाय थागोन आं नैबे टपिरामखौबो इसिबां गोरलैयै लानाङाथ' बे अमा राजाया आंनि पार्सनेलि दुश्मनखा हिनजाव सानै साथाम गोसो थोनायनि जाहोनाव आंहा हिनजाव सासेबो बाहागो मोनैनि थाखाय अमा राजाखौ नायनो बाखायो आं सोरनि हाबा जालायखो आरो मा मेथाइ दामलायखो मा सोंदों नोंसोर आंनाव मा सोंदों माला हाबा जागोन ना नै फाग्लाया रागाबो जोंबाय नोंसोरनि थाखायनो हाबा जानो बागा जाबाय आं जेरावखि हाबा जाहैया मानो नोंनि हाबाखौ माला मोनजागोन खालि हाबा जानो थाखायल' जमनानै थायो नामाब्रा नोंसोरो मालायनि हाबायाव फ्रियाव ओंखाम जानो लुगैनायानो नोंसोरना बारा जाबाय थायो नामा आं हाबा जायो जाया बे आंनि गोसो मा नुबानो माला हाबा जागोन हाबा जानो फैदों नालाय सिरि सिरि जा सिरि सिरि थां मा सोरबा सासे नुथिनो हाया सोरबा सासे सेंग्रा नुथिनो हाया सिख्ला नुथिनो हाया माला हाबा जागोनलाय ला आयो हाबानि बक्सखौनो सेफायनानै होबाय फाग्लाया दालाय माखौ दामनांगौ जाखो नोंसोरनि खुगायालाय माथो जाखो नोंसोरनि खुगाखौनो दाम सोरबा सासे नुथिर हाया माला हाबा जागोन साला बोरायफोर बुरैफोर नोंसोरनि मराखामखौलाय माला मोनजागोन नोंसोरनि सारादुखौ नोंसोरनि सारादु जानो लुगैनायबा हामथारला आंना बिदि होननो हामगौ दाबा देहायाव नांथारदों होमबालाय जोंनि हाबाखौलाय मानो जानो सिन्थाबाय थायो नोंसोरालाय मा नांजायो आं हाबा जायालासिनो बोराय राग'बो थानो हागौ थालिर बिफांबो गायजानो हागौ नोंसोरालाय मा नांजाबाय थायो थबिराम थौदो न'आव थाङा आं दिनै हाबायावनो थागोन आं सोर साबैसे आंनाव सोङो नायनि आंनि हाबा जायाबा नोंस्रा मा प्रब्लेम जायो बेखौ आं दिनै लाथारनासो गारगोन आं बिनि फिननायखौ नायगोन आंबो दिनै हाबायावनो थागोन आं जेरावबो थाङा आं थबिराम आफा दिनै आंखौ बादा होनाङा दिनै आं मानसिफोरनाव फिननाय लानानैसो गारगोन आंनि हाबाखौ माला जागोन होननानै मानो सोंबाय थायो हाबासियावनो थांनि आं दागाब जारु दागाब आं नोंखौ आंनि गोरबो बिखायाव रानि साजायनानै दोनगोन ना मानो गाबदों हनै मानसिफोरा नायहरगासिनो मानो नोंनि आइ आफाया आंखौ फसायखाबाय सरखारि साखरि मावो होननानै आंनाव मा दं मा गैया जारौ आं नोंखौ मोजां जाहोगोन दिनै जोंनि हाबायाव दागाब जारौ दागाब मानो इसिबां गाबबाय थाखो बालेब हामा बिदि बुंनो बेखौनोबा मोननो बेसेबां गोब्राब सेंग्रा मानसिनाव थांबालाय नोंखौलाय मा जाहोगौमोन सेंग्रा मानसियालाय थाखा गैया फैसा गैया खामानि गैया बे बोरायखौनो मोनदों मोजांसो जादों साख्रिबो मावो मालाय मोजाङैनो मोजां रायजो जादो फिसा फिसौ खांनानै ग्रें ग्रें सानैबो रुजु रुमु रायजो जादो खुलुमबाय आनैसो जावैसो बियानैखौ मोजाङै दोनबानो जाबाय दे जागोन दे नों जेबो सिन्था खालामनाङा होमबालाय नै बिथिंजाय ओंखाम जाग्रा थिलिया जागोन मानो गाबनांगौ जाखो गाबनाङा आं दङ ना नों जेखौ नांगौ बेखौनो होजोबगोन आं बापावै खैना गोदानालाय मानो इसेबां गाबदोंलाय मालाय माथो आजिखालिनि खैना गोदानफोरा हायलालाय हुइलालायसो मोसायो नोंहालाय मानो गाबबाय थाखो आरो बोरो नोंनि हौवा गोदानालाय बापावै बेनो नामा हौवा गोदाना औ आंनो हौवा गोदाना आच्छा नोंसोरबायदि बोरायफोरा टमेन्टनाय बिलाइ गोरलैखौ बोरै मोनोब्रा मा जादु दं नोंसोरनाव जोंनाव सरकारि साखरि दं आच्छा बिदिसो होमबा ओइ नोंनि नामा मामोनलाय आं नोंखौ गामि खाथिनिबाबो नुबाय थाबाबो नामखौनो मिथिलाय लाङा आंनि मुङा बालेब आच्छा बालेब नोंनि गोसोनि हेंथायैसो हाबा होदों नङा होमबा आच्छा नों हाबा जानो गोसो गैया नामा अन्नानै आंखौ बेनिफ्राय लानानै थांदो नंमारगौ नामा प्लिज आंखौ बेनिफ्राय लानानै थांदो प्लिज अन्नानै जागोन दे नों जुदि थांमारबा आं लानानै थांगोन मा रायलायदों नोंसोरो खैना गोदानजोंबो रायलायनो मोना नामा नोंसोरबायदि बोरायखौ रागा जोंखायोलै आं साला सिख्ला गोरलै गोरलै मोनबाय थायो नोंसोरसो दंफ्रासो मोननोनो रोङा आच्छा खोमाखौ ओरै लाबलाय दा हरावथ' हाबानि सिगां बोराया ओंखाम जागोनलै बे समावनो हासुनो थांनो होननानै बुंफ्लानानै आंजों ओंखारबोबानो जाबाय मिथिबाय आं बारि खनायाव थागोन ओमफ्राय नोंसानि बारि खनानिफ्राय डाइरेक्ट थांनोसै आंनि गारियाव खोनाबाय दे होमबालाय आच्छा नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय गेमनि एडभार्टाइजखौ नोंथांमोना खोमा दाहो मेगन दाहो बियो जों एडभार्टाइजल' होगासिनो दङ माखासे फाइनान्सियेल प्रब्लेमनि थाखाय बिनिखायनो नोंथांमोना गेलेनो नाङा दै होननानै नोंथांमोनखौ बेखिनियावनो फोरमायना होनाय जाबाय जाहाथे नोंथांमोना ताल लायो आरो लोगोफोर बे गेमाव इसेबां खर' सानो नाङा दे होमबालाय नायबाय थादो अमा राजा एमएलए नोंथां जोंनि चेनेलाव नोंथांखौ बरायबाय
नोंथाङा गोमानानै दङमोन बेनि सायाव फंनैसो माबा मोनसे बुंदो। फंनैसोल' दा बेनिख्रुइ बारा नङा दा। ओहो नोंथाङा फंनैसोल' बुंदो। नोंथांखौ सोर किडनेप खालामनाय आरो नोंथाङा किडनेप खालामजानानै बोरै मोनखो दे फंनैसोल' सोदोब बुंदो। बिराद मोजां। माने फंनैसोल' बुंनांगौबालाय आं फंनैसो बुंबायना जाबाय दे जोब्बाय। बिदि नङा बिदि फंनैसोल' नङाब्रा दे बुंदो नोंथाङा माबोरै मोनखो किडनेप खालामग्रा बिथाङा सोर आरो मा हान्जाया किडनेप खालामनायमोन नोंथांखौ मानि थाखाय किडनेप खालामनायमोन बेफोरनि फिननायखौ फारि फारि होदो। आं किडनेप खालामजायाखै आरो नैबे अमा राजाखौ रावबो किडनेप खालामनो हाया। दिनैसिम सोर एमएलए खौ नुनाय किडनेप खालामजानाय? मानो एमएलए किडनेप खालामजाफेराखै होननानै नोंथाङा बोरै बुंनो हागोन? जानो हागौ नोंथाङा गोबां बाथ्राखौनो मिथिया। मोगथां मुलुगाव बै एमएलए एमपिआबो किडनेप खालामजाखांबाय। आच्छा औ दे बुंदो नोंथांखौ किडनेप खालामग्रा मानसिया सोर? आंखौ रावबो किडनेप खालामाखै। साला सुवा थफिराम नोंनि मुंखौबो लानो हालां। नोंनि मबाइलखौ मोनबानो आङो खांख्राइ बिखौ बख्ल'नाय बायदि बख्ल'गोन आं नोंनि खर'खौ। अब्लासिम आङो नोंनि मुंखौ लाथ'ला। मा जाखो नोंथांखौ सोरबा सिगिनानै दोनदों नामा? आंखौलाय सोर सिगिनांगौ जाखो? सिगियाखै रावबो। आरो आं बुंबावनोसै आंखौ रावबो किडनेप खालामाखै। जोब्बाय गोजोन्थों थेंक इउ। आच्छा दे ओइ अमा राजा नों थगायबाय नामाब्रा आंखौ? नोंखौ किडनेप खालामाखै रावबो? खालामाखै होनबायना। माथो नोंनि रावआवलाय नोंखौ थगायनाय बायदिसो नुदों। आंखौ रावबो किडनेप खालामाखै ओंखारलांदो। है मोजां बाथ्रा बुंब्रा नों जुदि किडनेप खालामजादों जों नोंखौ हेफाजाब होगोन ना। आच्छा औ नैबे मिडियानि पावाराबो डेन्जारब्रा। बुंलाय सोर नोंखौ किडनेप खालामनाय बे मानसिनि मुंखौल' खेबसे बुंदो न'निफ्रायनो ओंखारनो हायि खालामनानै दोनगोन आरो जोबथेसालियाव दोनहरखागोन। बुं सोर? आंखौ किडनेप खालामग्रानि मुङानो जाबाय बमब्र'। हा बमब्र'? ओइ आंलाय नोंखौलाय माला किडनेप खालामखो? किडनेपारनि मुं लाजानो लुगैयाखैबा थांनो आंखौ एसे गुसु थानो हो। आच्छा दे ओइ थोदो साला एसे माबा मोनसे जास्लाबमोना इन्टारभिउ लाफिनाय मानसिया ओरैनोबा रागा जोंनानै दंखायो। साला सुवा थफिरामनाव माब्रै बे फट'आ फैखोब्रा? बे फट'खौ लानानैनो आंखौ ब्लेकमेल खालामनो नागिरदों बे साला सुवा सैमाया। बिनि न'आव सिखाव खाखुमानानै बिनि मबाइलखौ सेख'नानै देख्रुबाबा जानाय नङा। नङाबा फैगोन इलेक्सनाव आंहा देरहाफिननांगौआ जोबोद गोब्राब जागोन। दिनै न'आवनो थाबथांनोसै आं। राजा बेदरबो गैया बेदर संनानै होनोबो। दाउफोराबो नों फैनाय लोगो लोगोनो खारखुमानानै थाहैजोब्बाय। दाउआ सिनायखादों खोमा जाख्रुबग्रा फैदों हनै होननानै। बेखौथ' आं मिथिला बेलेग दिनावबा दाउआ सिथ्लायावनो थाबाय थायो। दिनै नों फैनाय लोगो लोगोनो फोरजा फोरजा खारजोब्बाय। बेनिखायनो दाउ बुथारनानै नोंनो ओंखाम जाहोनो हायासै आं एमाव राजा। जेबो नङा दे अब्लाबोथ' माथो बिराद गोथाव गोथाव ओंख्रि दंलायोब्रा। आयै जोंहानि न'आव माथो बेफोरबायदिखौ संनानै होआलै। मानो नोंसानि न'आवथ' गोथाव गोथावसो जासिननांगौ। मालाय जोंहानि न'आव सासे बेलेग जायोना बेनिखायनो ओंख्रिया मोनसेल' जायोब्रा। माबा ओंख्रियाथ' बिराद बुरजा सङो जोंनाबो। नाथाय बिनि ओंख्रिखौ बैनि ओंख्रिखौ बेफोरबायदि जालाया आरोना। होमबाथ' संग्राया बिराद खस्थ' मोनो। बेखौ आं मालाबाबो सानफेराखै। नोंसाया बिराद खस्थ' मोनखायो बियो। दा रुवाथि गोदान सासे लाबोबाय आरो। बाथ' एसे मोजाङानो जाबाय। अब्लाबो आइखौ साननानै गोसोखांफिनबायलां। इसोर आइया जोंनि थाखाय मोनफा मोनफा ओंख्रि संनानै खम खस्थ' मोनोना दलुर। मोनोथ' आरो सासेया बिखौ जायो बिखौ जायाबा खस्थ' मोनोथ' आरो संग्राया। आच्छा बार' थाइबानि लारु दिनैसो मिथिबाय आं। ओंखाम ओंख्रि संग्रायाबो बेसे खस्थ' जायो। जायोथ' आरो ओंखाम ओंख्रि संग्रायाबो गासैबो खामानियानो मोनसे मोनसे खस्थ' थाखायो एसे एनैबाबो। जादो ओंखामा। आच्छा बार' थाइबानि लारु। आं मोनसे बाथ्रा खोन्थाबावनि नोंनो। मा बाथ्रा? नोंथ' आंनि मोजां मोननायखौ नाजावासैलै बेनिखायनो आं गुबुन सासेनो गोसो होबाय। नों गुबुन सासेनोल' गोसो होयो आरो मेरला दं माथो नोंना गार्लफ्रेन्डआ। सोरबा खोनागोन नोंसानि आइयानो खोनागोन। आइया बारियावसो दङ खोनाया। मालाय आंनि गोसोआ एबार फावगालिनिथिं थांबाय। फावगालिखौ मोजां मोनबाय? बेनिखायनो ना नों मालाबा फावगालिनिसिम आंनि खबर दैथायहैगोन ना। माने फावगालि बिमाया जों सानैखौ बांद्राय रायलायनो होआ आरो फनावबो रायलायखुमानो हाया जोङो। बेनिखायनो नों मालाबा फावगालिखौ आंखौ लोगो हमहोगोन ना। दरखार गैया माथो। आंहा रायजानो लोगोनि जानानै खामानि मावनानै होबा लोगोआसो रायजायो। आं मादै आफांजों रायजाया माथो। मादै आफांनि एगेन्स्टआव थाङा माथो। आरो आं हिनजावनि दालालि जाया ओमफ्राय दालालि। नोंखौ हिनजावनि दालालि जानो होआखैना। खालि नोङो फावगालिखौल' नोंजों बेरायनो लांफाब्रा ओमफ्राय आं लोगो हमगोन ना मिथिबाय। नङाबा फावगालिखौ लोगो हमनांगौ बिराद डेन्जारलै बिराद खाथ्रा जानानै दं। दाखालि एक्सिडेन्ट जाफ्लांबायना बोरैबा बेनिफ्रायनो आंजों बेरायनो होनाय नङा। आं हाया। हायोबो हायो नोंनो मा नांगौ बेखौनो होगोन आं। माहाजोननि फिसालाखाय आंखौ बुरखायनो नागिरदों? नङाब्रा बिदि नङा। आं माहाजोन नङालै बिफायासो माहाजोन।
माहाजोन आं माहाजोन नङा बिफा माहाजोनखौनो आं माहाजोन होननानै लागोन नामा बाला सिं आं माहाजोनबासो आं दुगाना लागौमोन आं माहाजोन नङाना आं आंनि बिफा एमएलए नि सायाव मानो गोग्गानाय लानो लाया अब्लाबो आं नोंखौ लोगो हमोआ फावगालिजों नोंहा जोंलारिखौ होननानै लाहैथां आला मानोब्रा जोंलारि आंनि काजिन सिस्टारसो जायोलै बिनानावसो जायो बोरै होननांगौ जाखो होनालै आं बोरैबा थाङै थुङै आंनि बिमा बिफानोसो खोन्थाहैगारगोन ना आं मिन्थिया बेखौ बोरैबा जोंलारिनो खिन्थाना लानानै उनाव आंहा रायजानो जोंहानि आइ आफानो खोन्थाहैबा आं जोंलारिखौ फोथायनो हायाथ' बा एमाव राजा आला नोंलाय बोरै मोनफैनायखो आंखौ खोथा एरनानै होग्रा होनदों नामा नों मालानिफ्राय नोंनि खोथा एरनानै होखो आं होआखैबालाय मानोथो आंखौ बेफोरबायदि बुंदों नोंनि खोथा खोन्थानांगौबा मेरला दं मिथिबाय होमबाबो आं खोन्थाया नोंनि दुस्थ'फोरखौ लाखुमानानै दोनो खोन्थानांगौबा ना आदै अमा राजाजों आदै हांग्रिमोनदिजों नोंखौ थिगसे बुजा होनो हायो आं दिनैसिम आं नोंनि फाल्थु खोथाफोरखौ खोन्थायाखै मिथिबाय थ' दाखालिबो सारियालियाव सिग्रेट सोबखुमादों आइला मा होनलाबायदोंलै नों सिग्रेट सोबखुमादों बेखौबो आं नोंसा आइ आफानो खोन्थायाखै एबार लोगो मोनबानो खोन्थागोन आं बिदि नङा लोगोफ्रा ब्रा सोबनो खोन्थानायखायसो ट्राइ खालामदोंमोन आं बिदि ट्राइ खालामनायावनो उनाव सोबदावग्रा जालाङो मिथिबाय ट्राइखौनो खालामनाङा बिदि होननानै नोङो बिस मुलिखौबो ट्राइ खालामगोन नामा सोरबा नोंनो बिस मुलि दौवोबा लोंना नाय माब्रै मोनो होननानै बुंबा नों लोंनाय नायगोन नामा आंखौ जानला मानला बुंलाबायनाङा जोंलारि जोंहा आइ आफानो खोन्थानो हाब्रा प्लिज दे जाबाय ओंखामा जादो गुसु जासिगोन जोंलारि र' आं सियार लायनि सियार नांलायाहाय जिरायनो रोंबा हायावनो खामफ्लाय हायावनो जिराय ओंखाम जानोसै आं गोमानाय बिफाखौ मोनबाय जेब्ला आराम जानोसै आं गोसोनानै जोंलारि मानोबा फैदोंमोन जोंहानाव ओरैनो फैदों नोंखौ नायनो होननानै गोबावथार जाबायमोन ना आं एन्ट्रेन्स एग्जाम हैनो थांनो नागिरदों हैनो नागिरदों एन्ट्रेन्स एग्जामखौ दिल्लीयाव हैनो नागिरदों जुदि एन्ट्रेन्स एग्जामाव पास जायो अब्ला आङो जापानाव फरायहैनो मोनगोन एबा फ्रि स्कलारशिपजों वाव मोजाङानो जाबाय माथो मालाय नोंहासो बेलेगाव थांनो मोनसिगोन औ आंनि ड्रिमानो जाहैबाय जापानाव फरायनाय आरो एसे एनिमेसननि बागै मिन्थिनाय जोंलारि जोबोद मोजांनि बाथ्रा कंग्रेचुलेशन्स एडभान्स पासबा जागोन ना जाया मानो पास जाया जानो नों बायदि ब्रिलियेन्ट स्टुडेन्ट जोंनि बेटसआव सोर दंमोन बुंलाय बेनिखायनो आंहा नोंनि सायाव फोथायनाय दं जोंलारि नों जापानाव थानानै फरायनो मोनसिगोन खुमब्रा नों ओंखाम जानाया मा दावराव जागासिनो दङहाय आरो आंहा नोंखौ रागा जोंगासिनो दङ आं खोथा एरग्रा ना बेखौनो गोसोआव लाबाय थायो नामाब्रा मानि सायाव खोथा एरग्रा होननानै बुंनायमोनहाय माखौ लानानै माबा गावहा मालाय फावगालिखौ गोसो थोयोनो आं फावगालिखौ लेंहरनानै गावजों लोगो मोनलायहोनांगौनो दरखार गैया दुलुर बेफोरबायदि खामानिखौ मावनानै दाहो उनाव नोंहासो गेजेराव गाब्रगोन हौवानि जानानैबो आरो हिनजावनि जानानैबो आरो फावगालि बिमाखौथ' मिन्थिखायो नों माबायदि नोंहासो जारला जागोन नङाबा माथो फावगालि बिमाजों आं ओरैनो रायजिया माथो दरखार गैया गावहा मोजां मोनलायदों गावस्रा रायलायलायना लागोन जोंलारि बिबाजै ना नामा नोङो बिबाजै दे नोंखौनो खामानि थिननोसै आं नोङो फावगालिखौ लोगो हमहैदो बेनिफ्राय लिंना लाबोनानै आंजों लोगो हमलाय होदो नोंनो मा नांगौ होगोन आं मा जानो नोङो लिपस्टिक नांगौ पाउडार नांगौ मेकआप नांगौ दखना नांगौ बायजोबनानै होगोन आं दरखार गैया नाङा माथो आंनो नोंनि होनाय बुस्थुखौ ओंखाम जानाया मा जाबाय थादोंहाय नोङो ओंखामखौ गारनो मोनाहाय ओंखाम होननाय बुस्थुआ ओरैनो फैयाखै नोंसो सानैनि रायलायनायखौ खोनानानैनो जि गोथाव मोनदों आं होमबालाय नोंनि खाथियाव रायलायला जों दे रायलाय जानोसै बापरे हापां मेगनखौ एसे मोजां खालामब्रा बिदिबा निउसाव गाज्रि नुगोन ना आं रागासो जोंदों बेलाय मा गोदान बाथ्रा नों रागायानो जोंबाय थाखायो माथो दे एसे मिनिस्लु जा बयबो नायगोन ना नोंसोरखौ आच्छा दे 3, 2, 1 बापरे दाबो बेफोरबायदिनो दङ नों एसे मेगनजों मिनिस्लुब्रा होमबासो मोजां नुगोन आं मिनिनो गोसो गैया दे नोंनि बे फाल्थु निउसाव जानला मानला निउस बानायफैलाबायखो नोंलाय गोदाव सोराव बेसेबांथो हिनजाव खारनाय हौवा खारनायखौ होबाय थानोब्रा हौवा खारनाय हिनजाव खारनायखौ होबाय थानाय नुनानैनो माखासेफोरा उत्सा जानानै खारनोसो हमगासिनो दं बारानिफ्राय बारासो जागासिनो दं बेनिखायनो हिनजाव खारनाय हौवा खारनायफोरखौ आं होथ'नो बाथ'बायलै दाथ' नोंसानि न'आव सिखाव जादों नङा होमबा बेखौसो आङो नोंसोरनाव सोंनो फैदों जोंना दा सिखाव जानानै थांबाय सिखावा जोंनि दुखुखौ नुबा मिनिगोनसो सिं सिं मिथिबाय बेनिखायनो निउस होजानो बादों आं मिनिया मानो मिनिनांगौ जाखो आमला मानला मिनि नामा बिसोरबो फाननो हानाय नङाना सिखाव खावनायनि बुस्थुफोरखौ देलै दे लानोबा लादो इन्टारभिउफोरा थाब बाथारबाय आं हापां नोंबो एसे मिनिदो दे मानो मिनिनो आंहा सिखाव खावजादों आं मिनिनांगौ नामा मिनिया माथो आं आच्छा दे होमबालाय जेबो नङा दे 3, 2, 1 खुलुमबाय आं बमब्रमा बयनिबो आगोमा दिनै जोंजों लोगोसे दंफायो मिस्टार नार्जि बुदां आरो मिसेस हापां बिथांमोनखौ जोंनि स्टुडिअ'आव बरायनाय थाबाय मिस्टार हापां आरो मिसेस हापां नोंथांमोनखौ जोंनि स्टुडिअ'आव सिगांग्रो बरायग्रोनाय थाबाय
दे होमबालाय बरायबायबालाय गोसो गैयाबाबो बराय जानोसै। आच्छा नार्जि बुदां, नोंथांमोननाव जे सिखाव खावदों, नोंथांमोना सिखाव खावजानानै गोसोखौ बोरै मोनदों? जेरै गोलोम बोथोराव दै गुसु लोंनानै होबा देहाखौ बोरै मोनो बेफोरबायदि मोनदों, थाजिम। बाप्रे, गुबुनफोरा सिखाव खावजाबा दुखुसो जायो, नोंहा थाजिमसो मोनदों। जुदि मिथिखादोंबालाय नोंलाय मानोथो सोंनांगौ? आच्छा दे मिसेस आफां, नोंनो बुंदो, सिखावखौ मोनबा दाबायदियाव मा खालामगोन? सबायजों साम'जों ओंख्रि संनानै जाहोहरगोन गोथाव गोथावनो। आच्छा, सिखावनि फारसे बिराद अननाय दं माने। आच्छा, नोंथांमोननि न'खराव साबेसे मानसि दङमोन सिखाव खावफुनाय समाव? आंनि फिसाजो जोंलारियाल' दङमोन। आच्छा, बिथाङा सिखावखौ नुवाखै नामा? नुवाखैनो। नोंथांमोना दा सिखावनो माबा मोनसे मेसेज हरनो नामा? मेसेज हरबा मालाय सिखावा खोनासंगोन नामा? सिखावा मानि थाखाय खावो? मोननो थाखायसो खावो। अब्लाबो सिखावनो फंनैसो माबा मोनसे बुंगोन नामा? औ बुंगोन। देलाय बुंलाय। मिस्टार सना सिखाव, जोंहानि न'निफ्राय खावनाय सना सिखाव, खोनासं। नों जुदि जोंनि इन्टारभिउखौ नायदों, अब्ला सना रुफाखौ जोंनि न'आव होफैफिन। नोंनो जि नांगौ बेखौनो होगोन। आरो अनलाजों सबायजों साम'जों संनानै गोथाव जाहोहरगोन। लोगोसे बिखुङावबो थाव फोननानै फैखा। आच्छा नार्जि बुदां, नोंथांनिबा सिखावा हौवा ना हिनजाव? मा हौवाबो हिनजाव जाखो बेलाय? आं बोरै मिथिनांगौ जाखो दा? आं जुदि सिखावा हौवा ना हिनजाव मिथिनाय मोनब्ला सिखावखौनो दहयनो हमहैसिगौमोन आं। आच्छा दे, दाबायदियाव नोंथांमोना सनाखौ मोनफिनबा नोंथांमोननि गोसोआ माबायदि जागोन? जोबोद गाज्रि जागोन, बिराद दुखु मोनगोन। मानि थाखाय? नोंथाङानो बुंदो, मानि थाखाय आं खुसि जानांगौ? माने सना गोमानायखौ मोनफिनबा मानसिया खुसि जायोना? आच्छा, मानसिया खुसि जायो होमबालाय नोंथाङा मिथिखादोंबालाय मानोथो सोंनांगौ? अब्लाबो सोंबायब्रा, नोंथांमोननिफ्राय नोंथांमोननि गोसो सिङाव मा जादों बेखौ मोनथिनो लुगैयोना। आच्छा, नोंथांमोना मा सानो? नोंथांनि न'खरनि मानसिफोरानो खावदों ना नोंथांमोननि न' खाथि खालानि मानसिफोरा खावदों? सोरखौ खावदों बायदि सानदों नोंसोरो? जोङो जानला मानला प्रुफ गैयालासिनो मालायखौलाय बोरै हमनांगौ जाखो? बुंनो थाङोब्ला नोंबो खावदो जानो हानाय। आंलाय मानो खावनांगौ जाखो? आं खावाखै। सासपेक्टआवथ' गासिबो थाजोबो ना। अब्लाबो आं खावाखैना। आच्छा दे, नोंथांमोनाथ' सना गोमा जानायनि बिराद दुखु जादों, बेखौ आं रोखा नुनो हाबाय। बेनिखायनो आं नोंथांमोननि दुखुआव बाहागो लाफाबाय। माथो बाहागो लानाय बायदि नुवाखैलाय? इन्टारभिउ लानायावसो गोसो होथारदों माथो नोंलाय? बेबो आंनि खामानि, बेनिखायनो आंहाबो सोंनांगौ जायो। आच्छा, बेखौबो खोन्थादो, नोंथांमोना सनाया बेसेबां दङमोन? आरो रां रुफाया बेसेबां दङमोन? सनायाथ' गोबाङानो दङमोन, 1 केजिनिबो बारा जागोन। आरो फैसायाबो 10 लाखनि बारा लानानै थांबाय। बाप्रे, एसेबां बुरजा लानानै थांबाय? अब्लाथ' नोंथांमोना गोसोखौ बिराद गाज्रि मोनबाय। बुंदो हाफां, नोंथाङा माबोरै मोनखो एसेबां बुरजा सना आरो एसेबां बुरजा फैसा खावजानानै? नोंनोलाय मानो नांगौ? आंनो नांगौ ना। जाहाथे नोंसोर माबायदि मोनदों बेखौ मिन्थिनो लुगैदोंना रायजो राजाफोराबो। बहा रायजो राजाफोरालाय? दा आं नोंसोरखौ भिडिअ लाग्रोनोसै, इन्टारभिउ लाग्रोनोसै, बिनि उनाव जों निउसाव हगारनोसै, अब्ला रायजो राजाफ्रा मिन्थिगोन। अब्ला रायजो राजाफ्रा दुखु मोनफागोन। दुखु मोनफानानैलाय मा खालामनो? गावसोरबो सांग्रां जागोन, गावसोरनि सनाफोरखौ मोजां जायगायाव दोनगोन। आच्छा, बेखौ साननानैसो निउस लाफैदों होनबा नोङो, मालायफोराबो जाहाथे सनाखौ मोजां दोनो होननानै। औ, बिदिनो सानजायो। आं समाजनि मोजां खामानि मावदोंना। जुदि समाजनि मोजां खामानि मावदोंबा जोंबोथ' समाजनि मानसिना, सिखावखौ नागिरनानै होदो। सिखावखौ नागिरनायाथ' आंनि खामानि नङा, पुलिसफोरनिसो खामानि। होमबालाय मानोथो बारुरु सोंलु सोंला खालामगासिनो नोंलाय? जोंनि खामानियानो बेनो, जोंना सोंलु सोंला खालामनानै फिननाय नागिरनाय। अब्लालाय सिखावखौबो नागिरदो सोंलु सोंला खालामनानै, मा थिक मोननो हानाय। आच्छा, नोंथांमोनखौ इन्टारभिउ लानानै जोबोद गोजोननाय मोनबाय। नाथाय आं एसेबो गोजोननाय मोनाखै। मानो? ओरैनो। आच्छा, सना गोमानायनि दुखुआव नङा होमबा? नोंथाङा जोंखौ इन्टारभिउ लानायनि दुखुआव। आं मिथिखाबाय, नोंथाङा सना गोमानायनि दुखुआव फाग्ला जादों आरो फाग्लाजोंनो बायदिसिना बुंलायलांबाय। नों डक्टर नामा? नंनायालाय नङा, थेवबो मिन्थिनानै मोनबाय जे नोंथाङा सना गोमानायनि दुखुआव एसे खर'आ गाज्रि जाहोलांबाय। आच्छा, होमबा नों अजा नामा? आं अजा नङा। अब्लालाय माथो नोंलाय? आं जार्नालिस्ट ब्रा, रिपर्टार। मानसिफोरनिफ्राय रिपर्ट कालेक्ट खालामग्रा आरो मानसिफोरनोनो रिपर्ट दैथायग्रा, माने रादाब बिलाइग्रा। आच्छा, होमबालाय मानोथो रादाब बिलायाखै? आं दा नोंथांमोननिफ्राय रादाबखौ लाग्रोदोंब्रा। माबायदि रादाब? सना गोमानायनि रादाब, फैसा गोमानायनि रादाब। आच्छा, आंनि न'आव सना फैसा गोमाबाय, बे सना फैसाखौ मोनफिनगोन ना मोनफिना? दा आं बोरै मिन्थिनांगौ जाखो? सिखावाबा मा टाइपनि, होफिनगोन ना होफिना? आरो सिखाव खावनाय बुस्थुफोरखौ सिखावाथ' होफिना ना। आंनि मथेबा सिखावा होफिननाय नंला फैसाखौ आरो सना रुफाखौ। होमबा दा मा खालामनांगौ जों? दा नोंथांमोना मा खालामनांगौ बेखौथ' आं मिथिला। समाजनि मोजां खामानि मावग्रायानो बेनो, जेबो मिथिलासो होननानै बुंबाय माथो। मा जाखो बेलाय? ओरैनो बेखाराव जोंनि टाइम लस खालामबाय, जोंखौ इन्टारभिउ लाबाय।
बिदि नङाब्रा बिदि नङा दा नोंथांमोनाव सना रुफा फैसा थाखा गोमाबायना जाहाथे नेक्स्ट बेलेग मानसिफोरनाबो दा गोमाथों होननानै सांग्रां खालामनो नागिरदों माबाफोर मेसेज होगोन नामा गुबुन सना थाग्राफोराबो मिथिना लानायनि हापां माबाफोर मेसेज होगोन नामा जायफोरनाव सना रुफा दङ बिसोरखौ माबा मोनसे बिथोन होगोन नामा जोंहानोबा सना गोमानानै मा जादों मालायखौलाय मानो बिथोन होनो ओइ बेखौ काट खालामनांगोनलै एसे हा काट खालामाबाबो जागोन दे जेबो नङा आच्छा नार्जि बुदां नोंथाङा मा बोसोन होगोन सना रुफा गोनांफोरनिखौ मा मेसेज होबावनो आं मालाय मोजाङै दोननानै लाबानो जाबाय सनाफोरखौ मोजां जायगायाव नङाबा जों बायदि सिखाव खावजागोन आच्छा नोंथाङा दा सनाखौ मोनफिनोब्ला मा खालामगोन दाबायदियाव सनाखौ मोनजोबोब्ला अर सायगोन जों अर सायगोन बापरे मानो नांबावगौ सना रुफाखौलाय खावजानाय सनाखौ बेनिखायनो सना रुफाखौ होफैयोबा जों अरसो हांगोन आच्छा होमबा सना रुफानि सायाव नोंस्रा अननाय गैला सनाया मा रुफाया मा बेखौ बावगारनोसो सोलोंनोसै जों खैलासो गाननोसै जों खोमा गोसोम गोसोमनो समायसो गारगोनलै नार्जि बुदां नोंजों खैलासो गानगोन नामा फाग्ला जामारबाय बिथां नार्जि बुदाङा खालि फंसे खोथाखौनो मानो जावले सोंगासिनो फंसे बाथ्राखौ गले सोंबाय थाबासो जायोलै गुवार जायो अब्लासो भिडिअआ खेबसेनो सोंनानै खेबसेनो दोनबा भिडिअआ गुसुं जागोन ना जेबो मुहिनाय नङा जोंहा फैसायाबो खम मोनगोन ना आच्छा नोंनि फैसानि थाखायसो नोङो बेफोरबायदि मावदों केमेरामेन काट दे बेखौ इडिट खालामनाय समाव बेखौ होनाङा दे 3 2 1 लाफिननि गोदान आच्छा नार्जि बुदां नोंथाङा सना मोजां मोनो ना मोना मानो नांगौ बे आंनि पार्सनेल चइस आं सना मोजां मोनो ना मोना बेखौबो मिथिना लानाया गोनां नोंथाङा सना मोजां मोनो ना मोना आच्छा आं सना मोजां मोनो ना मोना बेनि फिननायखौ होयोब्ला रायजोनि मोजां जागोन नामा माबा मोनसे जानायालाय जाया अब्लाबो नोंथांमोननि गोसोनि खोथाखौ मोनथिब्ला मोजां आरो नोंसो जोंनि सनाखौ खावदों ना मादोंहाय मा सोंनायखौनो सोंलागासिनो दङ सना मोजां मोनो ना मोना सनाया माबायदि सनाखौ मोनबा मा खालामगोन मा सोंनाय जादों बेलाय नोंनो खावथारदों बे सनाखौ आंलाय सना खावनानैलाय मा खालामनांगौब्रा आं सना खावाखै बापरे नोंथांमोना आंखौसो सानबाय होमबा रिपर्टार मानसिफोराबो सिखाव जायोना रिपर्टारफोरखौबो फोथायजाया गाव जेराव सुबिदा नुयो बेवहायसो बांसिन फकास खालामो दानो सोरबा एक्ट्रेसआ गुफुर खिदों होननानै बुंलाय बेखौ जि फकास खालामहैगोन नोंसोर दानो सोरबा एक्टरा गोसोम खिदों होनलाय फकास खालामहैगोन दिनैसिम एक्टर एक्ट्रेसनि खिनायखौ फकास खालामफेराखै इन फिउचार खालामगोन आच्छा बुंबावदो लास्ट खेबसे सोंबावनोसै नोंथांमोना सनाखौ मानो न'आव दोननाय सिखावा खावनानै लांथों होननानै दोनदों बापरे अब्ला सिखावनि थाखायसो नोंथांमोना सनाखौ थिनानै दोनखादोंमोन नङा होमबा औ बेखौनो सानदो सिखावनि थाखायनो जों सनाखौ बानायदोंमोन खस्थ' खालामनानै जोङो आलमारियाव दोनदोंमोन सिखावा खावनानै लांथों होननानै जाहाथे सिखावनि थाखाय मोजां जाथों होननानै दाबायदियाव सिखावा खोनादोंबा खम दुखुजों गाबगासिनो बियो मा एसे मोजां मानसिनिफ्राय सिखाव खावदों होननानै दा सिखावाबा मा सानदों बेखौबाबा आं बोरै मिथिनांगौ जाखो आंथ' नों बायदि अजा नङाना आं अजा नङाना अजा नङाबा माथो नोंलाय डक्टर आं डक्टरबो नङा आच्छा माथो होमबालाय आं मानसिसोलै मानसि मेलेम गोनां मानसि ना मेलेम गैयै मानसि साला मा सोंफिनबाय थाखोब्रा आंखौलाय नार्जि बुदां आच्छा नार्जि बुदां नोंथांमोनखौ इन्टारभिउ लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय जों हले एसेबो गोजोनाखै हाफाङासो गोजोननाय मोनदों इन्टारभिउ लाजानानै नै बालावबो गोजोनाखै माथो बाल होननाङा दाननांसिगोन ना दा इडिटिंआव बिराद खस्थ' जासिगोन दानलु दानला खालामनो नोंसोरनिसो खामानि दा ओमफ्राय इन्टारभिउआ जोब्बायना जोबाखैहाय लास्टखौ मोजां होनानै होनोसैब्रा मिस्टार नार्जि बुदां आरो मिसेस हापां नोंथांमोनखौ जोंनि स्टुडिअ फिन खेबसेबाव बरायबाय आं बरायजानो गोसो गैया बरायाबाबो जागोन बरायजादोब्रा बरायजायाबा गाज्रि खोनागोन ना आच्छा बुंबावनोसै आङो फिन खेबसेबाव मिस्टार नार्जि बुदां आरो मिसेस हापांखौ जोंनि बे रादाबाव फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय मानो गले गले बरायबाय थाखो दहायबो बरायखांबाय माथो बरायजाबाय थानो गोसो गैयालै बिदि नङाब्रा गोजोननाय थाबाय होननानै बुं गोजोननाय थाबाय खेबसेबाव जोंनि लाब्रा बड' स्टुडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय मिस्टार नार्जि बुदां आरो मिसेस हापां नंगौ नामा मा नंगौ नामा होननानै बुंबाय थाखोब्रा गोजोन्थोंल' होननानै बुं गोजोन्थों हापां नों बुंनानै होदे गोजोन्थों होननानै दरखार गैया माबायदि जाबावगोनब्रा नोंसोर सानैबो गोजोन्थोंल' होननानै बुंदो दे आच्छा दे आं बुंफिननोसै जोंनि लाब्रा बड' रादाबाव नोंथांमोन सानैखौबो बरायनाय थाबाय मिस्टार नार्जि बुदां आरो मिसेस हापां आया बुंदो गोजोननाय थाबाय होननानै दे गोजोननाय गैयाबाबो गोजोननाय थाबाय बिदि नङा गोजोननाय थाबायल' होननानै बुंदो दे बाखि इडिटिंआव होना होनोसै दे गोजोननाय थाबाय
जागौबाय दे जागौबाय मा एसे गोरालै नोंसोरखौ इन्टारभिउ लानो खर' गाज्रि खालामगोनलै नोंसोर सानैया मानसि बुथारगोन नोंनालाय गोदाव सोराव कुइसन खालामबाय थायो तात हाजार सोंनायखौनो सोंबाय थागोन आच्छा दे सनाखौ थाबैनो मोनफिनथों होननानै आङो माने इसोरनाव आर'ज गाबनोसै दे अब्लालाय आं फैबाय ओइ हांग्रि माथो बेवाइफोरसो बेसेबा गोबावनि उनाव बेवाइफोर थफसेखौ नुबाय आं हेलौ हांग्रि सना डार्लिं आंसो आंनि हांग्रि सना फै नोंखौ बिखायाव बोजबना लानि दसे सना आंनि हांग्रि सना मोजांथार नुथारदों माथो सावगारिखौ ओइ सिरिथा आंनि हांग्रि सनाखौ गोबानि आं दसे ओइ दाउला हेला हांग्रि आंलाय बेखौनो नोंखौसो सानदों बेलायसो बा आंखौनो सिनायबावला होमबा नोंहा एसे गोबाव दिन नोंजोंनो थाबोबाय नोंजोंनो रायजो जाबोबाय फुंनि मोनानि नोंजोंनो थाबोबाय आंखौनो सिनायबावला नोङो बेवाइफोरखौसो गोबाख्रबनो हाबाय लाइ मोननायावनो लाफाखानो नागिरथारो माथो नोंलाय बिदि नङाब्रा आच्छा बेवाइफोर सरिलै नोंखौनो आं हांग्रि सनाखौ सानदों मा खबर बेवाइफोर मोजाङैनो दङ आच्छा नोंनि बे बुलु बुला फिसायालाय मोजाङैनो दं बेबो ओमफ्राय गथ' गथायफोरा मोजाङैनो दङ आच्छा बारु थाइबानि लारु बिराद गोजोननाय मोनबायलै बेवाइफोर नों फैनायनि थाखाय नोंहा गोमानायालाय माब्रै जानाय गोमालाबायो नामा आङो ओरैनो दसे माथा गरम जानायखाय गोमाथ'नानै दङमोन आं मिथिखायोना बिनि आखलखौ सोरबा हिनजावजोंसो दंहैयोमोन बियो आंसो मिथिगौ दा सोर हिनजावजों दंहैयोमोन फिराम थबे गुन्दाजों जेब्लाबो आखलानो जाया थास' फाग्लानि आखला मैथा फाग्लि नागिरहैबाय थायो आच्छा थास' फाग्लाया मैथा फाग्लि नागिरो नामा आच्छा बारु थाइबानि लारु मोनसे हाबा दङ बे हाबायाव जोंखौ लिंहरदों दे ओंखारदो सानैबो थांनोसै सना जिउ आंनि रे रे सना आंनि गलाबनि बिबार सना आंनि हांग्रि सना नों गैयाबोला आंबो गैया आरो आं गैयाबोला नोंबो गैया ओ हांग्रि सना दाउला फेरा वाइला आं दाउला आरो ओइ बेवाइफोर थफसि आंखौ दाउला बायदि नुयो नामाब्रा वाहाय उन्दैफोर मानो दाउला बायदि नुनांगौ जाखो होमबालाय माथो आंखौ दाउलाजों रुजुबाय थायोब्रा आच्छा बेवाइफोर दे नोंनि आखाइनि साहा फुदुंनाय लोंनो लुगैदों आं गुदुं आराम मस्ला ज्रोम होलायना फुदुंना लाबो जागोन दे बेनि उनाव हाबा जानो थांबा थौ जोंजों आं थाङा एसे खामानि मावनायाव हेफाजाब होफानि आं बादालिखौ आच्छा बारु थाइबानि लारु दा मोनायाव लोगो मोनगोन दे जोंहा ला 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 नायबाय दंबा माखौथो नायबाय थाखो दे भिडिअखौ लाइक मोनसे होदो आसिबिमा थुखालाजोबदो ओमफ्राय कमेन्ट मोनसे लिरनानै गालांदो ओमफ्राय साबसक्राइब खालामनानै होदोब्रा मा नायग्राफोरा हले बारायबाय थायो ओमफ्राय लाइक होनाया माथो बासगार एफा लाइक होनो बायना नायनो खोबा खुदै गलायनानै नायनो हायो लाइकखौबा होनो हाया दा लाइक होग्रा मानसिफोरा होनलायगोन आंखौ बुंहरलायबाय होननानै लाइक होग्राफोरखौ होनाखैब्रा 7,000 जनखौ होनाखै दै 7,000नि जेसेबां मानसिफोर दं बिसोरखौसो होनदों मानो लाइक होआ दानो दासो जादों दा बै सासेलाय मानो होआखै दे होदो होबाय ओइलाय बै सासेया होआखैब्रा दे होदोब्रा होदो अब्लालाय दे गुड नाइट लोगोफोर गाबोननि एपिसोडआव लोगो मोनलायसै